सान्दुंआ जि गोसा लोगोफोर ब्रां ब्रांनो हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनियाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्य दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदो लोगोफोर होमबा भिडिअखौ आं स्टार्ट खालामहोलांनि फिसालाया टिभि नायगासिनो दङ लोगोफोरनो आरामसे जनानै लेब लेब माने टेनसन गैया आरो नङाबाथ' दुस्थ'आ ओरैबायसा माने दाहालागै लामा सामा मोनहैसिगौ आरो गारि मटर होंगो दोंगो एकदमबारे आजिखालिथ' गारि मटराबो होंगो दोङो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय फिसालाया आंना जेबो माने बुजिनाय जाथ'वाखै ओंखायनो माने टिभिखौ लगायनानै फजना दोनथ'बाय आङो नङाबाथ' जाया बिसोरजों लोगोफोर ओमफ्राय माने इसिं बोरायावहाय आं माने भिडिअ थानानै भिडिअ खालामबाय थायोमोन जे बे इसुङा माने ओंखारहां जाबाय आरो ओमफ्राय माबायदि सिस्टेमै लुदों न'खौ माने नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै आरो ना नायलांदो लोगोफोर ना नैबे जाबाय पुराना अरदाबमोन दे लोगोफोर बेखौ माने सिफायाखै आरो बेनिफ्राय नै बेफोरबायसा खालामबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै फारखौ एसे ससे गाथिबाय आरो बांद्राय माने हाब वालद्रायबो नङा वालबो होनजाया आरो लोगोफोर ओमफ्राय ससे गाथिबाय माने जेबो हाबनो हायि बायदि आरो खानस्रि ओमफ्राय नै पुराना माने थिंखौनो माने होबाय लोगोफोर पुराना थिंखौनो खाथेनानै होदो इसुङावलाय आरो बामलेमा सामलेमासो जायो नङा होमबा लोगोफोर माबायो गोसोमसो जायो थिंफोरा ओंखायनो थिंखौ मोजांखौ होआसै लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय नै सायाव माने दोथाबनानै थिंखौहाय माने गोदान होदो लोगोफोर माने सानिखौल' माने गोदान होबाय ओमफ्राय नै सिंनिखौ माने गोजामखौनो होना होबायहाय लोगोफोर ओमफ्राय नै अन्थाइ सन्थाइ देसोखांबाय आरो माने प्लास्टार बानायखौहाय बेखौ लोगोफोर माने जेबो हाजों लिरनाङि रखम ओरैनो दैजों सुस्रबानो खारनाय रखम माने प्लास्टार खालामगोन लोगोफोर ओमफ्राय नै खावसेथिं माने इथा गावख्लाब गुख्लाब ओरैनो माने फाननानै आग्लायनाय दंमोन बेखौनो माने होसाबबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै साइडखै ओमफ्राय लामाया नै लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय आरो जानो फैग्रा खामसालि ओमफ्राय नै ओजाहाय आरो माने दंखल आरो लोगोफोर नै दंखला माने इसुंनि माबा खाथिथार जायो आरो लोगोफोर जोंहा ना नै माने ओंखारबानो मोननाय आरो जेबो टेनसन गैया माने अखा सखा सिजानांगौ जेबो गोनांथि गैया खालामना होदो नै जोंहा ना माने आबाय आरो बिहावा लोगोफोर ओमफ्राय नै इ ससेखौ माने थालायजोबदो नै उन साइडनि बेरायाबो बेनो आरो लोगोफोरना दंखला टेनसन गैया लोगोफोर खाव आरो लां आरो ना जेबो माने अखा सखा सिजानांगौनि गोनांथि गैया सान्दुं अखानि गोनांथि गैया आरो ओरैबायसा माने फेसिलिटि खालामना होदो लोगोफोर बिहावाहाय ओमफ्राय लोगोफोर नैहाव माने खांसि खुरै दोनग्रा बायदिसिना आरो बेखिनियावहाय माने खांसि खुरै दोनग्रामोन आरो ओमफ्राय दा बहा फज'नाय जायो उनावहाय माने प्लान लानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै दायो ओंखारथ'वाखैनो लोगोफोर कमप्लिट जायाखै ओंखारहां जाना दं आरो आलुखौ लांग्रोनोसै र' लोगोफोर माजों संनाय जायो ओमफ्राय एसे लदबखौल' बासिना लांगोनहाय लोगोफोर सायनायाव माने जेबो माने दिगदार जायोबायसा आरो माने थाब हानायनि मोजांखौल' बासिनानै लांगोन आरो न'आवनो गायनायमोन लोगोफोर लकेल आलु आरो नाय ओमफ्राय बैसागो मोनहैगोन ना मोनहैया मिथिया बैसागो मोनहैनो हागौ मानसिया जा बिराद बुरजा ना लोगोफोर ओंखायनो आलुफोरा माने सानसेयाव मथा मथि फाल्लासेया सेरब्रै थाङो आरो रोसिफोर संबाथ' आलु रोसि संबा बुहुद नांगौ जायो लोगोफोर नै ओमफ्राय दायो आङो मा संनाय जायो ओमफ्राय नै आलुखौ एसे मोजांखौ बासिना लांग्रोनोसै न'आवनो गायनाय आलु मोजांथार लोगोफोर जि जानो मोजां मेखेनो जेबो बायथ'नांगौ गोनांथि गैया दा लोगोफोर देसिबो दंखायो ओमफ्राय नैबे बेबो सालान होनो लोगोफोर गायनाय न'आवनो गायनाय सालान लकेलानो होननांसिगोनलाय बेरा जाथ'बाय बेखिनिखौनो हाथ'नोसै माबायदि ओंखारदो हालदैयालाय मोजां ओंखारदो ना केजि बेसे लानाय सेरसेयाव 30 थाखा सेरबैसे जादोंमोन ओमफ्राय सेरथाम लोगोफोर नै माबाया बिजावजालिया माने हालदैबो हेबासिनो नानिखौ दोनहैनाय फाजिनो हालदै दलायना लाबोखाबाय आरो नै गुदुं जालायथारदोहाय दासो दलायनायखाय लकेल हालदै लोगोफोर नै इफोरबायसा दलायना लाबबासो मानसि बुरजायाव आइ जायो आरो ओंख्रिफोराव बायनायफोरा दसेनो जोबो कालार फरा होना जायोना ओंखामफोरखौ जोंहा ओंखामखौथ' जाया ओंखामखौथ' कालार होना जाया लोगोफोर ओंख्रिखौ आरो ओमफ्राय नै बुरजाथार मोनदों आरो नै लकेल भयामाव मोजां सोना दोननानै दैज्लां मेसेंखौनो माने जासिगोन आरो
सान्दुंआ जि गोसा लोगोफोर ब्रां ब्रांनो ओमफ्राय दिनैथ' मंगलबार नालाय जेबो जायाहाय लोगोफोर मिरामिससो अब्लाबो मिरामिसबाबो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय लोगोफोर मा संनाय जायो दहायनि आलु हाना लाखानायजों ओमफ्राय नै बिलाहि आरो माबा बिलाहि सोंफ्लांलायलांबाय माबा भेन्दि लोगोफोर आलुजों भेन्दि ओमफ्रायो दालि लोगोफोर बेखौ माने दालिखौ खोबनानै थबसिखौ होना दोनदो आरो गोदौफावै बायदि ओमफ्राय दालि नै लोगोफोर एसे रुनाय बायदि खालामदो आरो लोगोफोर दालिखौहाय सिगाङावनो माने साहाखौ फुदुंनानै लोंग्रोनोसै र' लोगोफोर गथा नों गाइखेरजों सापातखौ होना हरखाबाय आं रिल्स बानाय बानाया गैया माथो एट्रिस जामारबाय नोंमारगौ लोगोफोर जाय मानसिया माने भाइराल जाग्रोयो गाज्रि गाज्रि माने भिडिअ होनानै बे मानसियासो मालाय मा होनो आर'नाइ फानजायो होननाय बाथ्राया बेनो लोगोफोर दा मालाय कनजिताया एक्ट्रेससो जाबावबाय लोगोफोर कनजिताया मालाय दा मोजां माने गोदान गोदान एलबामसो खालामबावनाय जाबाय लोगोफोर सिगांग्रो माने गाज्रि मानसिफोरजों माने रायजाबाय बुजाबाय रायजोफोरजों मिथिं लिंनानै बुजाबाय बेसेबांबा लाजि फोनांजाबाय नै दायो भाइराल जाखांनानै एक्ट्रेससो जाबावबाय लोगोफोर मालाय दा नायदो लोगोफोर जाय मानसिया माने गाज्रि माने भाइराल जायो बे मानसियासो माने उनावहाय मा होनो गोजौ हाइ लेभेलाव थाङो आरो लोगोफोर मा बुंनो आरो नङा होमबा लोगोफोर बिदिनोसै दानि जुगाव माने फैसा खामायनोबाथाय भाइराल जाग्रोनांगौ होननाय बाथ्राया बेनो लोगोफोर जाय मानसिया मोजां कन्टेन्ट लाबोयो जाय मानसिया माने गोसो होनानै माने भिडिअ बानायो बे मानसिनिया माने जेबो लाब गैया हाय लोगोफोर सायासो गोदौलायलांसै आंना मोजां कन्टेन्ट लाबबाबो लाब गैया होननाय बायदिसो दा नुवाखै मालाय गाज्रि भिडिअ लाबोनानै भाइराल जाखांनानै दा मालाय एक्ट्रेससो जाबावलायबायहाय मालाय मा बुंबावनो आरोना लोगोफोर नोंसोरजों रायज्लायनानै सायासो गोदौफावलांसै साया गोथाव जायाबा दा बिहावजों दुम जागोन साया साद जायाबा बिहावजों जागोन आबानो खुरैयाव होबाय आं गोदै जादोंना फिसालाया नै लोगोफोर मिथाइ गैयानो ओमफ्राय भिन्दिखौनो सोमनानै जानो नागिरदों जाया मिथाइ नङा इयो हा मिथाइ नङा मानोथो सोमदों होनबा सायाव मानो सोमनाय एबार आलुखौ सोमनिसै सायाव दाय सोमनाङा मिथाइ नङा इयो आलुसो आया मिथाइ गैया आबा इखौनो जाबा मिथाइ गैया आलुखौनो सोमनानै जादों नै आंहानि फिसा हौवाया मा जागोन दे आरो नोंजों गेस्ट्रिक जाबाबो गारा लोगोफोर सा लोंनायखौ ओरैबायसा साद जाखादो गथानो सा दङ साजोंनो भिन्दिजों आलुजों माबागासिनो सोमना जागासिनो बिस्कुट गैया नालाय इसखौनो बे बिस्कुट सानना जादो आबा इसखौनो माबा बिस्कुट मिथाइ होनना साननानै सायाव सोमना जादो आबा माय मोसौनि खोमोन ना मानसिनि खोमोन क'क्राझारनिफ्राय दासो फैदो नै बिजावजालिया जा क'क्राझाराव आलासि जानो थांदोंमोन आरो ओमफ्राय उन्दुबोबाय बेटाया येसर लिलि लालानो ओमफ्राय बिमेंमोनालाय बिमेंमोन थांखाबाय एसे कारा मोनफैबाय क'क्राझारनिफ्राय दानो क'क्राझार टु बाक्सा फुङावनो फैथारनाय बान्दर गारिजों बान्दर गारि नामा न' मानि नामा बासनि नामा बान्दर गारि नङा बासनि नामा बान्दर गारि ना मायो ना गामियानो बान्दर गारिमोन नोंसोर थांनाया बान्दर गामिमोन अबे सासे ओंखारबोनो हाला तानुस्का तानु बा बिराद माबा हरथाम हरब्रै थानानै फैनाय बायसा नुदोहाय बेथो नोंसाखौ लारि लुरिनो लालानो बेथो
मा लाबोदो दे क'क्राझारनिफ्राय बेदर गोरानफोर मै गोरान अमा गोरान देसि अमा देसि गोरान मोनजायोनो माथो क'क्राझारावहाय लाबो नायनोसै दालिया मोनबाय नै लोगोफोर दालिखौ माने बिजावजालि उन्दैया संलांबाय आरो ओमफ्राय आं नै भाजाखौ एवबाय दङ लोगोफोर ओमफ्राय बेसेथो फ्राय जानो ओरै होननानै आङो माने एसे बेलेग मडेलनि संनो नागिरदों आरो दिनै भिन्दिखौ लोगोफोर माने बेसे फ्राय जानो बेसे थाव जानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आं एसे मोजाङै एवदबना लानानै दै एसे सारस्रोनानै आरामसे फोमोनफिननोसै आरो लोगोफोर ओमफ्राय एख्लायाबो आरो ओरैनो फोरानफिननोसै खोबाब खोबाब एवख'बाय थाबाय आं दायो लोगोफोर ओमफ्राय नैहाय बेवहाय आरो माने सामब्राम गुफुर ओमफ्राय जिरा गरनैसो देना लाबाय आरो ओमफ्राय नै लोगोसे आलु गोरान उननाय दंमोन इखौ एसे होद्लाना होनोसै सामब्राम गुफुर जिरा उननानै लानायखौ हरबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै आलु उननायखौबो एसे हरनानै लाबाय ओमफ्राय एसे फिदिंस्रोना लानोसै आरो बरियाखौ ओमफ्राय दै होना हरनोसै गोरानैबाबो मोनगौमोन मोननायालाय अब्लाबो माने दै एसे होस्रोनानै होनोसै आं लोगोफोर बांद्राय होआ दैखौबो माने बुरजा होबाथाय गुब्रुनानै एसे दोलो दोलो जागोन आरो सिथा सिथा जागोन ओंखायनो माने दैखौ बांद्राय होआ आङो ओरैनो मोननो हान्था जेब जेबल' होना होबाय दैखौ रानदोंना रानाखै एसे नायनो होनोसै र' लोगोफोर वाव बरिया नुखाबाय नै मिरामिसबाबो गोथाव होननायसो जाहैदों नै लोगोफोर एकदमबारे टेस्टि नुखाबाय आरो नै बरिया नुखाबाय कालार सालार दिनैसो माने फार्स्ट टाइम भिन्दिखौ माने दै होनानै संफेरदां लोगोफोर माबायदि जायो एसे साखिनो नायनोसै र' गोथावआनो जादों लोगोफोर गोथावआनो जादों दै होबाबो बेसोरथ' गोरान जाबाय थाया नङा होमबा लोगोफोर ओंखायनो आं दिनै एसे बेलेग मडेलनि संदों आरो लोगोफोर